खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारी। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ गुवाहाटी नोगोरमानि मोनबा जायगाखौ डेंगुनि रेड जन फोसावदों। दुलु आहमेदा टीएमसीआव जगदान खालामबाय। शिबसागराव ONGC अफिसारखौ किडनेप खालामनो नाजानाय ताहिरुल हुसेना सारेन्डार खालामबाय। चिरां जिल्ला खुंथाया खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारि खुंदों। मैखोम बसुमतारिया बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि लेङाइ आफादगिरि मासेजों लोगोसे आफादनिफ्राय होखारजाबाय। गं 21 हेरेननि बथलजों लोगोसे सासे सुबुंखौ खादों STFआ। ट्रेनजों हुख्रेम जानानै सासे सुबुंनि जिउ खहा। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा, साथामा जोखोम। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे गथ'सानि जिउ खहा। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। कामरुप मेट्र' डिमा हासाव कार्बि आलंजों लोगोसे रायजोनि माखासे जिल्लायाव डेंगुनि उदखार सोलिगासिनो दङ। 25 अक्ट'बरसिम एसिड थाम्फै अरनायनि जुनै लोमजानाय एबा डेंगु बेमारा 1451 सा बेमारिफोरखौ गाग्लोबदों होननानै नेशनेल हेल्थ मिशन आसामा फोसावदों। नेशनेल हेल्थ मिशननि रिपर्ट बायदिब्ला डिमा हासावआव सा 441, कामरुप मेट्र'आव सा 225, जरहाटआव सा 84, सोनाब कार्बि आलंआव सा 66, नलबारियाव सा 45, सनितपुराव सा 42 आरो गुबुन गुबुन जिल्लायाव डेंगु सन्देरनाय केस मोननो हादों। बबेखानि तामुलपुर आरो साउथ सालमारानि अनगायै रायजोनि गासैबो जिल्लायावनो डेंगुआ गाग्लोबदों होननानैबो नेशनेल हेल्थ मिशननि सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमायाव डेंगुनि गिख्रंथाव सन्देरनायखौ नोजोर होनानै गुवाहाटी भौर निगमआ मोनबा जायगाखौ डेंगुनि रेड जन महरै फोसावदों। डेंगुनि रेड जन महरै फोसावजानाय नोगोरमानि बै मोनबा जायगाया जादों RG बरुवा रोड, भास्कर नगर, कार्बि रोड, अम्बिकागिरि नगर आरो बामुनि मैदान। बबेखानि गुवाहाटी नोगोरमायाव डेंगुनि गाग्लोबनायखौ होबथानो थाखाय गुबुन गुबुन राहाफोरखौ लागासिनो होननानैबो गुवाहाटी पौर निगमआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि डेंगु बेमारनि लैखोनफोरा जादों जोबोद गोबारै मोदोम दुंखावनानै लोमजानाय, जरा जरा सानाय, मोदोम सानाय, खर' सानाय। बेनि अनगायैबो मोदोमाव गोजा सिन नुजानो हागौ। गोब्राब हालोदाव गन्थं, खुगा आरो हाथाइ मोदोमनिफ्राय थै गयो। डाक्टरा फोरमायथिनाय बायदिब्ला गोनांथि नङि दो दोख्ला, टायार, नालेंखर बिगुर, खालि थाब बायदियाव एसिड थाम्फैया बिदै दैयो आरो जोलै फेहेरो। बेनिखायनो डेंगुनिफ्राय बारग'नो थाखाय न'नि साखाथि फाखाथि मैला, दाखोर दाला, खालि दोफोराव दै जमा जाहोनाङा होननानै खावलायदों। दुलु आहमेदनि राजखान्थि सिनायथिया आरोबाव सोलायबाय। असम जातीय परिषद सुंद'यै AGP बारग' लेङाइ आफादगिरि दुलु आहमेदा तृणमूल कंग्रेसआव जगदान खालामबाय। समबारखालि कलकातानि तृणमूल भवनाव आसामनि स्टेट इनचार्ज मलय तडक आरो राज्य सभानि MP सुस्मिता देबनि नुजाथिनायाव तृणमूल कंग्रेसआव जगदान खालामदों। बेनि उनाव दुलु आहमेदा ससियेल मिडिया प्रफाइलाव गावनि राजखान्थियारि सिनायथिखौबो सोलायनानै लादों। दुलु आहमेदजों लोगोसे शिशिर देब कलिता आरो सन्जीव कलितायाबो समबारखालि तृणमूल कंग्रेसआव अनुष्ठानिक जगदान खालामदों। बबेखानि दुलु आहमेद बादि सासे सुबुंखौ तृणमूल कंग्रेसआव मोननो हानानै गोजोननाय मोन्दों होननानैबो फोरमायदों राज्य सभानि MP सुस्मिता देबा। तृणमूल कंग्रेसनि मोनसे सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला दुलु आहमेदा आसाम तृणमूल कंग्रेसनि लेङाइ आफादगिरि बिबानखौबो मोनगोन। शिबसागराव ONGCनि अफिसारखौ किडनेप खालामनो प्लेनिं खालामग्रा गाहाय मास्टार माइन्ड ताहिरुल हुसेना सारेन्डार खालामबाय। समबारखालि शिबसागर जिल्ला जुडिसियेरियाव थांनानै गावखौनो गथायहैदों ताहिरुल हुसेना। 13 सान बबेबा जायगायाव थाखुमाना थानायनि उनाव मैया गावखौनो गथायदों ONGC अफिसारखौ किडनेप खालामनो नाजानायनि मास्टार माइन्ड ताहिरुल हुसेना। बेनि उनाव ताहिरुल हुसेना बै हाई प्रफाइल किडनेप खालामनो नाजानायनि बागै सिमान लायो आरो गासैबो दायनि बिबान रुजुनो। बबेखानि बे हाई प्रफाइल किडनेप खालामनो नाजानाय जाथायजों लोब्बा लानानै
इरशाद लतीफ, बारग' आल्फा सोद्रोमा राहुल हाजरिका उर्फे लादेन, शफिकुल रहमान, त्रिनयन बारबाती, मुबिन हाजरिका आरो जेरिफत आहमेदखौ शिबसागर पुलिसा सिगाङावनो एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय मास्टार माइन्ड ताहिरुल हुसैनखौ थांनाय 13 सानाव गोख्रों संदानदोंमोनब्लाबो पुलिसा हमनो हायाखैमोन। रिपर्ट बायदिब्ला ताहिरुल हुसैन आरो आल्फानि बारग' सोद्रोमा राहुल हाजरिका एबा लादेना ONGCनि अना असमिया अफिसारखौ किडनेप खालामनो सोलो बाहायदोंमोन। दिनै भारत हादरनाङै रान फर इउनिटि एबा खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारि खुंनाय बादिनो चिरां जिल्ला खुंथायनि बानजायनायाव आरो गेलेमु बिफाननि मदद होनायाव काजलगावआव खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारि खुंदों। मख'नो गोनांदि भारतनि गिबिसिन नखर मन्त्रि सरदार वल्लभभाई पाटेलनि 150थि जोनोम जयन्तीजों लोब्बा लानानै दिनै खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारि खुंदों। चिरांनि जिल्ला बेंगिरि जतिन बराया फिरफिला जांख्रिनानै बे हाबाफारिखौ जागायनानै होदों। बबेखानि सरदार वल्लभभाई पाटेलनि जोनोम सान 31 अक्ट'बर खालि खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारिखौ खुंनाय जायोब्लाबो देग्लाय दिवाली फोरबोखौ नोजोर होनानै 29 अक्ट'बर खालिनो खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारिखौ खुंनाय जादों। चिरां जिल्ला खुंथाया बानजायनाय खौसेथिनि थाखाय खारनाय हाबाफारियाव जिल्ला बेन्दोंनि गुबुन गुबुन फरायसालिनि 100निबो बांसिन फरायसाफोर, पुलिस जवानफोर, SSB जवानफोर आरो गेलेगिरिफोरा बाहागो लादों। हिन्जावनि केलेंकारियाव लोब्बा थानायनि थाखाय बडलेण्ड रादाब डिजिटेल खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीखौ बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनआ लेङाइ आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायनायजों लोगोसेनो एसोसिएशननि सोद्रोमानिफ्रायबो एरख'बाय। समबारखालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वर बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशननि मिरु आफादा गोख्रोंनो मोनसे गोनांथार जथुम जनानै आफादनि लेङाइ आफादगिरि मासिनिफ्राय बोख्लायदों आरो बेनि सोद्रोमाखौबो दाननानै होदों। मख'नो गोनांदि बडलेण्ड रादाब डिजिटेल खौरां बिजोंनि गाहाय सुजुगिरि मैखोम बसुमतारीनि गाज्रि अडिअ' क्लिपफोरा ससियेल मिडियायाव गोसारदोंमोन आरो बयजोंबो सोंखारि जादोंमोन। बेनिखायनो बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनआ आब्रुथि आरो आफादनि संबिजिरखौ रैखा खालामनो थाखाय हिन्जावनि केलेंकारियाव गोजावनाय मैखोम बसुमतारीखौ होखारनाय जाबाय होननानै बडलेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनआ मोनसे फोसावलायनि गेजेरजों मिथिहोदों। आसाम पुलिसनि एसटिएफआ समबार बेलासि समाव बशिष्ठ पुलिस थानानि सिङाव थानाय बालुकाटनि त्रिपुरा र'डआव गोख्रोङै अपारेसन खालामनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि अपारेसन खालामनायाव ड्राग्सजों लोगोसे रां आरो सासे ड्राग्स फालांगिरि सुबुंखौ खानाय जायो। एसटिएफआ खानाय सुबुंनि सिनायथिखौ महम्मद मजनर हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। बिखौ कामरुप जिल्लानि सिङाव थानाय घोरमारानि 35 बोसोर बैसोनि भाइटि होननानैबो मिथिहोदों। गुबैयै बियो दरं जिल्लानि बरकलियाजार बियासपारानि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। अपारेसन खालामनायाव खुंथायनि मावफारियाफोरा ड्राग्स फालांगिरिनिफ्राय 29.9 ग्राम लिरथाय हेरेन आरो गासै गं 21 बथल लोगोसे नोगोद 7,260 रां आरो गंसे मबाइल जब्द खालामनो मोननाय जायो। बेनि अनगायैबो AS01 BM 1897 नम्बरनि गंसे बुलेट बाइकखौबो जब्द खालामो। गुवाहाटीआव मोनसे दुखुनांथाव जाब्रबथाय। गान्धी बस्तियाव समबारखालि रेल ट्रेकआव सासे सिनायमोनै सुबुङा रेलजों हरखाबै हुख्रेमजानायनि जाहोनाव जायगायावनो जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव जाब्रबथाया ताम्रम एक्सप्रेस खारफुबाय थानाय समाव जादोंमोन। बे जाथायनि उनाव रेलवे पुलिसआ गोथै सहखौ जब्द खालामनो थाखाय जाथायसालियाव दान्दिसेनि उनावनो सौहैयो। दासान्दि पुलिसआ थैनाय सुबुंनि सिनायथिखौ रोखा खालामनो जाथायसालिनि साखाथि फाखाथि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बरपेटा जिल्लायाव समबारखालि हरखाबै गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मख'नो गोनांदि लामा जाब्रबथायाव सासे बाइक सालायग्रा सुबुङा दुखुनांथावै जिउ खहा जायो आरो गुबुन 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जायो। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय सेंगा ओनसोलाव गंनै बाइकआ गावजों गाव मोगा-मोगि सौग्रावलायनायनि जाहोनाव बे दुखुनांथाव जाब्रबथाया जादोंमोन। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ थाराबारि खंग्रा गामिनि हामिदुल इस्लाम होननानै मिथिहोनाय जादों। बे जाब्रबथायखौ नुनाय सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला गिख्रंथाव जाब्रबथाय जानायनि उनाव हामिदुल इस्लामा जायगायावनो जिउ खहा जादों होननानैबो मिथिनो होदों।
बेनि अनगायैबो जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा गोब्राबै जोखोम जानायनि जाहोनाव सेंगा मेडिकेल हस्पिटालाव फाहामथाय होनो थिसनहैनाय जायो। दासान्दि बे जाथायनि सायाव खुंथाया गोख्रोङै नायबिजिरनाय जायो। नगाव जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। खामपुर ओनसोलाव मंगलबार फुंनि समाव मासे हाग्रानि मैदेरा गाग्लोबनायाव सासे गथ'सानि जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ आजिजुल हक होननानै सिनायथिनाय जादों। मख'नो गोनांदि फुंनि 7 रिंगासो समाव हाग्रानि मैदेरजों हरखाबै मोगा-मोगि जानायाव बे दुखुनांथाव जाथाया जादोंमोन। हाग्रा बिफाना गोख्रैयैनो जाथायसालियाव नुजाथिहैनानै थैनाय सुबुंनि सह'खौ पस्टमर्टेम खालामनो लानानै थांनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।